आरो दंबावो सबिता नार्जारी खाफ्ला जरा आरो सासे दंबावो रश्मि सोरेन नवीन नगर फेरिपुर बायद'फोरा रुटि मुभि जाबोनाय दङ लोगोफोरजों दैमा देमबाय ग्रुप साउथ माजाखो इस्लामपुर आरो दंबावो बिहुला लाइफांआरि देमा रायथंबारि बिसि आरो दंबावो बिजुलि ब्रह्म देमा रायथंबारि बिसि आरो दंबावो दरजे नार्जारी 2 नं लखामारि जलायस्रि बिसि अनसुलि नार्जारी 2 नं लखामारि जलायस्रि बिसि पार्बती मुर्मु मान्दारपारा जुनुखा ब्रह्म नारेंगुरी गाम्बारी बिसि फुलमुथि नार्जारी नारेंगुरी गाम्बारी बिसि जानु बाबा ब्रह्म गाम्बारी बिसि नारेंगुरी भिलेज गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम UPPL long live! UPPL long live! Ukil Musari Sab long live! Somna Sab long live! Somna Sab Musari long live! Ukil Sab Musari long live! Komar Bora long live! Komar Bora long live! UPPL long live! UPPL long live! Goodbye. फारिलाइखौ गाबज्रिनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर थाबाय लोगोसे जयनिं होगिरि सार बिथांमोननिसिमबो फिन साबायखर बावबाय आरो जोंनि दलाव हाबफैनाय बिथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै बरायनानै लानाय जाहैबाय दा जोंहा गासै जयनिं जादों दिनैहाय 31 जन हथात 31 जन गोदान जयनिं जाफैबाय जोंनि UPPL दोलोखौ मोजां मोननानै दा बिनिनो गेजेराव जोंहा मोननै हाबाफारि लानानै दिनै बे मेलखौ खालामनाय जादों बेनो जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि चेक राननाय फाइनाल सोरां बिथांखि लोगोसे फरायसाफोरनि थाखाय गियान सोरां बिथांखिनि 5,000 करि चेक राननाय बे मोननैजों जों सरजाबनानै लानाय जादों बेनिखायनो जाय बिथांमोना गियान सोरां बिथांखि एबा फरायसा बिथांमोना गाव गावनि स्कलारशिप लांनो फैदों बे बिथांमोनखौबो गोजानाव थायाबालानो साखाथियाव थाबैनो थाखाय खावलायबाय दा बे मिटिंआवनो आङो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आङो जोंनिनो बिटिआरनि सार उकिल मोसाहारि सारखौ जोंनि बे मेलनि सोमोन्दै गुवारै बुंफोरनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायो बिथांखिनि चेक राननाय बिदिनो दान्दिसे सावरायनाय आरो बे सावरायनायखौ थानाय ओनसोलाव UPPL ब्लकनि आफादगिरि स्कुवार ब्रह्म बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि UPPL सेन्ट्रेलनि नेहाथारि सौदार नार्जारी बेखौ माइनाव सोरां बिथांखि होनाय मोनसे मिशन बा मोनसे नाम मोनसे मुंखौ होनाय जादों दिनै प्रमद बर' सारा थांनाय BTC इलेक्शनाव जे माखासे बिथाङा इलेक्शनाव माखासे प्रतिश्रुतिफोर होदोंमोन जे जोआ BTC इलेक्शনৰ आगे আমাৰ ইলেকশ্যন ছুটি দিছিলে যে প্ৰতিটো সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাকক ৭৫,০০০ কৈ তেনেকুৱা ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেন্স তেনেকুৱা সহায় কৰা হ'ব বুলি আৰু যি মানে প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে এইটো আজি বাস্তৱত আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে ইয়াৰে এটা কিস্তি বা অংশ এটা কিস্তিটো ২৫,০০০ ফাৰ্ষ্ট কিস্তি হিচাপে আজি এইটো ৩,৮৬৫টা সেলফ হেল্প গ্ৰুপৰ কাৰণে এইটো মুকলি কৰি দিয়া হৈছে তো মানগোনাं रायजो राजा नोंथांमोन दिनै बे ৩,৮৬৫টা सेल्फ हेल्प ग्रुपआ ২৫,০০০ करि जोङो मोनगोन जेफोर सेल्फ हेल्प ग्रुप थालांबाय गोबां नोंथांमोननि कसुगाव समस्थियावबो बेबायदिनो आङो सानो जे नोंथांमोननि समस्थियावबो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआ बेबायदि लिस्टआव गैया आं खोनानायाव 67 67टाल'
पसुगाव समस्तियाव 67टा सेल्फ हेल्प ग्रुपाल' दिनै लिस्टआव दङ दुखु मोननो नाङा सेकेन्ड फेजनि थाखाय जोङो सेप्टेम्बरनिफ्राय जोङो लिस्टखौ जोङो लाजेनसिगोन অলপ আপোনালোকে মনোযোগ দি শুনিব যি এই প্ৰথম লিষ্টত অহা নাই আপোনালোকে অলপ অনুৰোধ কৰি আপোনালোকৰ গাঁওবিলাকত অলপ জনাই দিব যে সেপ্টেম্বৰ মাহৰ পৰা আমাৰ লিষ্টটো 8,000টা সেল্ফ হেল্প গ্ৰুপক সেকেন্ড লিষ্টত আমি অন্তৰ্ভুক্ত কৰিম